दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय समस्ति दाफिननाय बा समस्ति पुनर्गठन जे डिलिमिटेशननि बाथ्रा बेखौ लानानै जों स्पष्ट मत आरो थांनाय 31 माने जि जोंहा डिसेम्बर दंमोन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जों प्रेस मिट खालामनानै स्पष्टयै बुंदों आरो बे माने बिथिङाव जों कुनु कारनाव कम्प्रमाइज गैया। बाथ्राया जाहैबाय जे एसेम्ब्लि आरो लकसभा जे डिलिमिटेशननि बाथ्रा बिटिआरआव बे 6 शिड्युल जे काउन्सिल हिसाबै आर्टिकल 330 आरो आर्टिकल 332 उइदिन द काउन्सिल एन्ड आउटसाइड द काउन्सिल ट्राइबेलनि थाखाय जे रिजार्भेशननि बाथ्रा दङ अट'नमास काउन्सिलनियानो जा बा 6 शिड्युलनियानो जा बेयाव कुनु कारनाव कन्स्टिटिउसना होखानाय जे मोनसे राइट्स एन्ड प्रिभिलेज बियो बन्सित जानो मोना आरो क'क्राझार लकसभा समस्तिया भारत उदांस्रिनि उननिफ्रायनो 75 बोसोर बियो ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ दिनै 2001 सनाव नि सेन्सास पपुलेशननि आधाराव 2002 डिलिमिटेशन एक्ट 2002 बेखौ बिथा खालामनानै 2007 आव मोनसे ड्राफ्ट डिलिमिटेशन रिपर्ट ओंखारदों आरो बे ड्राफ्टआव 14टा एसेम्ब्लि समस्ति बिटिआरनि सिङाव आथिखालाव 9 डिस्ट्रिक्ट आरो 2 लकसभा सीट क'क्राझार आरो उदालगुरि नाथाय बे 14टा एसेम्ब्लियाव 6 रिजार्भ एसटिनि थाखाय लाखिदों आरो क'क्राझार लकसभा समस्तिया जि एसटिनि थाखाय रिजार्भमोन बेखौ आनरिजार्भ डिरिजार्भ खालामनानै बोखांनानै बबेबा लखिमपुराव हरनाय नुदों। दा बेखायनो बर' हारिनि बा ट्राइबेलनि जि मोनसे मेन सेन्टार आरो बे क'क्राझार लकसभा समस्तिया जोंनि मान मर्यादा जोंनि माने फिउचारनि मोनसे समस्ति आरो बर' हारिनिफ्राय जायफोर एमपिफ्रा देरहालांदों क'क्राझारनिफ्रायनो देरहालांदों आरो भारतनि 545 समस्तियाव माने एमपिनि गेजेराव सासे बर' बा ट्राइबेल मानसि थांनानै बेयाव खोथा बाथ्रा बुंहैदों आरो जोंनि राइट्स एन्ड प्रिभिलेज जोंनि गासै पलिटिकेल कन्स्टिटिउसनेल राइट्सनि बाथ्राखौ बेयाव बुंनाय जादों। दा बेखायनो कुनु कारनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे आनरिजार्भ बा डिरिजार्भ खालामनाय जि ड्राफ्ट बेखौ जों एक्सेप्ट खालामा। गोदानै इलेक्शन कमिशन अफ इन्डिया रुल्स रेगुलेशन नर्म्स कन्डिशन बानायगोन बिनि आधाराव डिलिमिटेशननि जि प्रक्रिया बे आरम्भ जागोन। दा बेयाव जोंनि जिखिनि डाटा तथ्य जों होनांगौ बिथांमोना हियारिं लागोन बिथांमोना साजेसन एडभाइसफोर लागोन बेयाव जोङो होगोन। इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो अलरेडि जों मेम'रेन्डाम होनानै दोनदों भारतनि प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टारनो जों मेम'रेन्डाम होनानै दोनदों जे 6 शिड्युलनि सिङाव थानाय क'क्राझार लकसभा समस्तिया कुनु कारनाव डिरिजार्भ जानो मोना आरो जुदि बिदि जामारोब्ला बिनि थाखाय गणतान्त्रिक शान्तिपूर्ण बेयाव सोमावसारनाय जागोन। 2007-8आवबो जोङो कारिगाव नेशनेल हाइवे जों जथेदोंमोन आरो बेखौ जों गनायनानै लायाखैमोन आरो बे बाराव बे ड्राफ्टखौ जों गनायनानै लाया। दा बेखायनो क'क्राझार आरो उदालगुरि क'क्राझारा बे स्टेटास को बे थाखानांगोन आरो उदालगुरिखौबो रिजार्भ खालामनो थाखाय जोङो दाबि दैखाङो। दा बेखायनो गासै बर'नि माहारियारि आफाद दल संगठन राजखान्थियारि आफाद UPPL BPF आरो जोंनि ओनसोलाव थानाय कंग्रेस आरो BJP बे हान्जाफोरनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बर' थुनलाइ आफाद ट्राइबेल संघ हारिमु आफाद आइजो अनसाय आफाद राइटार्स एकाडेमि आरो जेसेबां आफाद दङ बे गासैबो आफादफोरखौ लानानै फैगौ 7 तारिख जानुवारि 11 बाजियाव 11टा बाजियाव काजलगाव थानाय चिरां डिस्ट्रिक्टनि जिल्ला मावखुलियाव बिनि अडिट'रियाम हलाव जोङो नैबे डिलिमिटेशनखौ लानानै गोथौ आरो गुवारै सावरायनो थाखाय जोङो थांखि लादों आरो बेबायदिनो जोङो हांख्रायनाय जि लाइजाम बिथांमोननो जोङो दैथायहरदों आरो बेखायनो 7 तारिखआव जोङो मोनसे डिसिसन लानो हागोन आरो फैबाय थानाय समाव आसाम सरकार भारत सरकार आरो इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ जोङो स्ट्रंलि जों दाबि खालामगोन जे कुनु कारनाव जोङो बेयो कम्प्रमाइज खालामा आरो बेयाव जोङो कुनु कारनाव जों आपस खालामनाय नङा बे बाथ्राया स्पष्ट। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाय बायदों ओमफ्राय हामाखै
दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एएसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन